हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअ'हा दिनैनि भिडिअ'आनो जाबाय मिटिङाव थांगोन दैनं दैदेनगुरियावहा माइनावफोरनि मिटिंनो स' बेयाव थांगोन नुनो मोनगोन मिटिंखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर जों मोनफैबाय स' लामाथिं बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय जों थांनोसै दसे मिटिङाव माने जों मिटिङाव थाया आरोना माने मिटिं सिङाव हाबा स' नायलांबाय थाबानो जाबाय मिटिं बाहेरनिफ्राय देखायगोन। नै जों लामा थाबायलांगासिनो दङ जों साथामबो बेरायनो फैदोंमोन जों माने लंपेन्ट गानदों ना गारि सालायनाय थान्दैयावसो थांनाय बेनि थाखाय लंपेन्ट गानलांदो मेन्ट्राव थांनाखै आरोना। नै जाग्रा लोंग्राया नै बेयावहा जाग्रा लोंग्रानि बेबस्थाया ओमफ्राय मिटिङा साइडथिंगाले जाबाय थादों आरोना माने बिबुंथि साइडथिंगाले होबाय थादों मिटिङा ओमफ्राय नै मिटिं जानाय जायगाया नै बेवहा भितरावबो मानसि दं बाहेरायावबो मानसि दं भितराव बिबुंथि होबाय थादों बाहेरायाव माने माइक लगायदो बाहेरायाव खोनाफैदो जोंनियावबो खोनाफैदो जों अट' जना दं आरोना माने थांनायसिमनो गोदोर खालामनायमोन आरोना बिदिनो माइनावफोरनि माने लाइमोनफोरनि मिटिंमोन नैबेयावहा स्टेज बनायनायमोन गोदोरखे फाथिनाय एबारे स' लकडाउननि थाखाय माने धर जगार पाति गथायनो हायाखैनो माने मा होनना बुङो लकडाउनाव बारा मानसि फैनाय नङा होननानै गथायाखै नाङा आरोना लकडाउन साननै सानथामावल'सो माने खामानिफोरखौ मावदों बेनि थाखाय जगार पाति गथायनो हायाखै माने बनायनो हायाखै। नै भितराव बिबुंथि होगासिनो भितरावहा माने बै न' भितरावहा ओमफ्राय बाहेरावबो गोबां मानसि दं नै माने बहुद मानसियानो दङ थांदों आरोना बाहेरावबो भितरावबो भर्ति बाहेरावबो गोबां मानसिफोरानो दङ नै बेयावहा ओमफ्राय ज' सावरायनायखौ आं मा होनना बुङो खोनासंहोनि दसे खोनासंना लाबानो जाबाय आरोना इमानखौल' ना टुक्रिसल'। दिनै जोङो मोनसे माने माबायाव फैनो हागोन ना हाया नोंसोरो नोजोर होलाय जोंनि न'खरफ्राव बाथौसालिखौ सोर फोसाबो बांसिनानो माइनावफोरा आइ दोङोबा बाजै दोङोबा मादै दोङोबा बिनानाव दोङोबा आब' दोङोबा नंगौना नङा जोंनि आइफोरा नै बेवहाय जोङो ओंखाम जानो फैजोब्बाय आरोना माने मिटिंनिफ्राय फैबाय जोङो बेयावहा ओंखाम जानो ओंखाम उखैनायखाय ओंखामबो होखाबायमोन जोंनि सिगाङावहा मोनसे माबा जाखांबायमोन आरोना मोनसे बेन्स सिगाङावहा जोंबो जानो फैबाय नै इसोर गामिनि रानग्रा संग्रा बेयावहा बिथांमोना मोजांखौनो जाहोबाय आरोना लोंहोबाय आरोलाय मा बुंबावनो मंगलबारफोरखा मिरामिस जाखायो नै मानसिफोर फैबाय थादो लासै लासै मिटिङाबो जोबबोबाय थादो माने दा जनो मोनाखै आरोना जोङो माने जों सेंग्रा साथामा सिख्लाफोरखौ फज'नानै सिख्लाफोर साब्रैखौ फज'ग्रोबाय जों जनो मोनाखै गसंना दङ मानोना सिगां जानायफोरानो जाखाङाखै आरोना बेयावहा जों माने जवाखै जों माने जायगाखौ नेबाय थादो सिख्लाफोरनि मोनसे बेटस जों मोनफैग्रोनाय सिख्लाफोरा ओमफ्राय माने सिख्लाफोरखौ जहोग्रोबाय आरो इसोरखौ जाहोग्रोनो होननानै ओमफ्राय जोंबो खाथियावनो दंबाय थायो खाथिनि माने मोनसे माने डाइनिंआवहा जाबाय थादो जों खाथियाव दङ इसोर जाखांबा जों जागोन होननानै नेबाय थादो स' ओमफ्राय लासिं जाबाय आरोना मालाय गामियावहा बिदि नेबाय थानायाथ' मा खालामनो गावनि जानाय गावनि उदैनि खोथा ओंखाम उखैजोब्बाय फुङावनो थांनाय जोङो स' जाय नोंथांमोना माने गोदान चेनेलावहा बिथांमोना साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअस नोंथांमोना मोनो आरो लोगोफोरनो सेयार खालामना होबानो जाबाय जाय खालामाखै खालामना होबानो जाबाय साबसक्राइब स' दिनैनि भिडिअ एसेनोसै नै सिख्लाफोरनो ओंखाम होबाय जों नै दासो जनो मोनदो थारमाने जों बहुद गोबाव गसंना थाबाय इसोरनो होग्रोबाय इसोर जाग्रोबाय बेनि उनावसो जोंनि माबाखौ डाइनिंखौ साफा सुफा खालामनानै जों जबाय आरोना जबाय उनावहा नायलांबाय थाबानो जाबाय नै जों जबाय माने आं मा देखायबाय आरोना जों जनानै जोंखौ साफा खालामबाय थागासिनो माबा मावदों मानसिफोर फैनायखौ देखायबाय आरोना नै दिससो फैबाय जोंनोबो दिस होफैनानै नै थ' डिजाइनिं केमेराखौ माखै देखायबाय नायबाय आरोना केमेराया माबायदि बेयावहा नायलांबाय थाबानो जाबाय ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जानायखौ देखायथ'ला स' हामा बुंगोन ना मानसिफोरा गोबां दं बिराद गोबाव बुंबायलै इयो जाखांबोबाय जोङो नै उदै सालायबाय नै जों जाखांजोबबोबाय माने जों सेंग्रा साथाम आरो सासे मा जाखांबोबाय जों जाखांनानै बाहेरायाव फैबाय स' जोंनि गामिनि माखासेफोरा जाखाङाखै
इसोर सिगां जानायानो जाखाङाखै जों उन जानायानो जाखांग्रोबाय आरोना स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जों न'आव थांसै दिनैनि भिडिअ'खौ एसेबाङावनो फोजोब्बाय गोजोन्थों खुलुमबाय लोगोफोर बाय बाय